खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 मे बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि, रांखावरि आरजिनानै लानो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन। मोजां सान। बृष राशि, सुथुरा सोमजिनो हागौ। सुथुरा नोंथांनि मोजांखौ नायनो हायै जागोन। गाज्रि सान। मिथुन राशि, नोंथाङा गाज्रि हाबा मावनो हागौ। बिमाया दुखु मोननांनो हागौ। गाज्रि सान। कर्कट राशि, नखराव सोरबाफोर हाबा जायालासेनो थानाय दंब्ला हिन्जाव मोननो हागौ। नखराव सान्थि फैगोन। सिंह राशि, नोंथांनि अहंकारावनो रांखावरि जोबस्रांनो हागौ। नखराव जेंना सोमजिनो हागौ। कन्या राशि, बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। दुखुजोंनो साना बारलांनो हागौ। गाज्रि सान। तुला राशि, समाजनि मोजां हाबा मावनो बिबान मोननो हागौ। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। वृश्चिक राशि, गोदान रादाय खानो खाबु मोननो हागौ। साना गाहामैनो बारलांनो हागौ। धनु राशि, मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह सोमजिलायनो हागौ। साना जेथो गोनां जागोन। मकर राशि, माबा मोनसे खैफोद जानायनिफ्राय रैखा मोननो हागौ। आयु गोलाव जागोन। मोजां सान। कुम्भ राशि, गाज्रि हाबा मावना बयजोंबो निन्दा होजानो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। मीन राशि, मोजां हाबा मावनानै समाजाव मान बांनो हागौ। गोजौ फारसे जौगानो हागोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।